खुलुमबाय स्टुडियोआव उदांस्रि मुसाहारि फिन आरोबाव जानो थांगासिनो मोनसे गेदेर दावहा आमेरिकानि हादरगिरि डनाल्ड ट्राम्पआ गावनि हादरनि गोहोखौ दिन्थिनो नाजादों। बेबाराव वेनेजुएला आरो आमेरिकानि गेजेराव दावहा जानो थांगासिनो दं। आमेरिकानि दावहानि जाहाजफोरा वेनेजुएला फारसे थांगासिनो दं। नंगौ बे समाव दावहानि मोनसे गेदेर आपडेट फिन आरोबाव बुहुमाव मोनसे गेदेर दावहा जानो थांगासिनो दं। वेनेजुएला आरो आमेरिकानि गेजेराव गेदेर दावहा जानो थांगासिनो दं होनना बे समाव सुलुंनि गेजेराव मिथिनो मोननाय जुथाइ हादर आमेरिकाया वेनेजुएलानि सायाव गाग्लोबनो थाखाय साखाफारा होना आरोबाव मिथिनो मोनबावनाय जादों। जुथाइ हादर आमेरिकाया सेप्तेम्बर दानाव केरेबियानाव गिख्रंथावै गाग्लोबखांबाय। केरेबियानाव ड्राग्स दैथायग्रा माखासे जाहाजफोरखौ आमेरिकानि रौनियाफोरा गाग्लोबखांबाय, जेराव सा 40निबो बांसिन केरेबियाननि सुबुंफोरा जिउ गोमादों होनना मिथिनो मोननाय जादों। आरो फिन वेनेजुएलायावबो गाग्लोबनो थाखाय आमेरिकाया साखाफारा जादों होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। आरो मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला आमेरिकाया वेनेजुएलायाव गाग्लोबनो थाखाय F-35 फाइटार जेटखौ थियारि खालामदों। वेनेजुएला सरकारनि सायाव ड्राग्स फालांगिरिफोरखौ लाखिनायनि एबा आश्रय होनायनि अजद होनाय जादों होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। खुलुमबाय स्टुडियोआव उदांस्रि मुसाहारि फिन आरोबाव जानो थांगासिनो मोनसे गेदेर दावहा आमेरिकानि हादरगिरि डनाल्ड ट्राम्पआ गावनि हादरनि गोहोखौ दिन्थिनो नाजादों। बेबाराव वेनेजुएला आरो आमेरिकानि गेजेराव दावहा जानो थांगासिनो दं। आमेरिकानि दावहानि जाहाजफोरा वेनेजुएला फारसे थांगासिनो दं। नंगौ बे समाव दावहानि मोनसे गेदेर आपडेट फिन आरोबाव बुहुमाव मोनसे गेदेर दावहा जानो थांगासिनो दं। वेनेजुएला आरो आमेरिकानि गेजेराव गेदेर दावहा जानो थांगासिनो दं होनना बे समाव सुलुंनि गेजेराव मिथिनो मोननाय जादों। जुथाइ हादर आमेरिकाया वेनेजुएलानि सायाव गाग्लोबनो थाखाय साखाफारा होना आरोबाव मिथिनो मोनबावनाय जादों। जुथाइ हादर आमेरिकाया सेप्तेम्बर दानाव केरेबियानाव गिख्रंथावै गाग्लोबखांबाय। केरेबियानाव ड्राग्स दैथायग्रा माखासे जाहाजफोरखौ आमेरिकानि रौनियाफोरा गाग्लोबखांबाय, जेराव सा 40निबो बांसिन केरेबियाननि सुबुंफोरा जिउ गोमादों होनना मिथिनो मोननाय जादों। आरो फिन वेनेजुएलायावबो गाग्लोबनो थाखाय आमेरिकाया साखाफारा जादों होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। आरो मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला आमेरिकाया वेनेजुएलायाव गाग्लोबनो थाखाय F-35 फाइटार जेटखौ थियारि खालामदों। वेनेजुएला सरकारनि सायाव ड्राग्स फालांगिरिफोरखौ लाखिनायनि एबा आश्रय होनायनि अजद होनाय जादों होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। खुलुमबाय स्टुडियोआव उदांस्रि मुसाहारि फिन आरोबाव जानो थांगासिनो मोनसे गेदेर दावहा आमेरिकानि हादरगिरि डनाल्ड ट्राम्पआ गावनि हादरनि गोहोखौ दिन्थिनो नाजादों। बेबाराव वेनेजुएला आरो आमेरिकानि गेजेराव दावहा जानो थांगासिनो दं। आमेरिकानि दावहानि जाहाजफोरा वेनेजुएला फारसे थांगासिनो दं। नंगौ बे समाव दावहानि मोनसे गेदेर आपडेट फिन आरोबाव बुहुमाव मोनसे गेदेर दावहा जानो थांगासिनो दं। वेनेजुएला आरो आमेरिकानि गेजेराव गेदेर दावहा जानो थांगासिनो दं होनना बे समाव सुलुंनि गेजेराव मिथिनो मोननाय जादों। जुथाइ हादर आमेरिकाया वेनेजुएलानि सायाव गाग्लोबनो थाखाय साखाफारा होना आरोबाव मिथिनो मोनबावनाय जादों। जुथाइ हादर आमेरिकाया सेप्तेम्बर दानाव केरेबियानाव गिख्रंथावै गाग्लोबखांबाय। केरेबियानाव ड्राग्स दैथायग्रा माखासे जाहाजफोरखौ आमेरिकानि रौनियाफोरा गाग्लोबखांबाय, जेराव सा 40निबो बांसिन केरेबियाननि सुबुंफोरा जिउ गोमादों होनना मिथिनो मोननाय जादों। आरो फिन वेनेजुएलायावबो गाग्लोबनो थाखाय आमेरिकाया साखाफारा जादों होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। आरो मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला आमेरिकाया वेनेजुएलायाव गाग्लोबनो थाखाय F-35 फाइटार जेटखौ थियारि खालामदों। वेनेजुएला सरकारनि सायाव ड्राग्स फालांगिरिफोरखौ लाखिनायनि एबा आश्रय होनायनि अजद होनाय जादों होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। खुलुमबाय स्टुडियोआव उदांस्रि मुसाहारि फिन आरोबाव जानो थांगासिनो मोनसे गेदेर दावहा आमेरिकानि हादरगिरि डनाल्ड ट्राम्पआ गावनि हादरनि गोहोखौ दिन्थिनो नाजादों। बेबाराव वेनेजुएला आरो आमेरिकानि गेजेराव दावहा जानो थांगासिनो दं। आमेरिकानि दावहानि जाहाजफोरा वेनेजुएला फारसे थांगासिनो दं। नंगौ बे समाव दावहानि मोनसे गेदेर आपडेट फिन आरोबाव बुहुमाव मोनसे गेदेर दावहा जानो थांगासिनो दं। वेनेजुएला आरो आमेरिकानि गेजेराव गेदेर दावहा जानो थांगासिनो दं होनना बे समाव सुलुंनि गेजेराव मिथिनो मोननाय जादों। जुथाइ हादर आमेरिकाया वेनेजुएलानि सायाव गाग्लोबनो थाखाय साखाफारा होना आरोबाव मिथिनो मोनबावनाय जादों। जुथाइ हादर आमेरिकाया सेप्तेम्बर दानाव केरेबियानाव गिख्रंथावै गाग्लोबखांबाय। केरेबियानाव ड्राग्स दैथायग्रा माखासे जाहाजफोरखौ आमेरिकानि रौनियाफोरा गाग्लोबखांबाय, जेराव सा 40निबो बांसिन केरेबियाननि सुबुंफोरा जिउ गोमादों होनना मिथिनो मोननाय जादों। आरो फिन वेनेजुएलायावबो गाग्लोबनो थाखाय आमेरिकाया साखाफारा जादों होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। आरो मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला आमेरिकाया वेनेजुएलायाव गाग्लोबनो थाखाय F-35 फाइटार जेटखौ थियारि खालामदों। वेनेजुएला सरकारनि सायाव ड्राग्स फालांगिरिफोरखौ लाखिनायनि एबा आश्रय होनायनि अजद होनाय जादों होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों।
खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि फिन आरोबाव जानो थांगासिनो मोनसे गेदेर दावहा आमेरिकानि हादरगिरि डनाल्ड ट्राम्पआ गावनि हादरनि गोहोखौ दिन्थिनो नाजादों बेबाराव वेनेजुएला आरो आमेरिकानि गेजेराव दावहा जानो थांगासिनो दं आमेरिकानि दावहानि जाहाजफोरा वेनेजुएला फारसे थांगासिनो दं नोंगौ बे समाव दावहानि मोनसे गेदेर आपडेट फिन आरोबाव बुहुमाव मोनसे गेदेर दावहा जानो थांगासिनो दं वेनेजुएला आरो आमेरिकानि गेजेराव गेदेर दावहा जानो थांगासिनो दं होनना बे समाव सुलुंनि गेजेराव मिथिनो मोननाय जादों जुथाइ हादोर आमेरिकाया वेनेजुएलानि सायाव गाग्लोबनो थाखाय साखाफारा होना आरोबाव मिथिनो मोनबावनाय जादों जुथाइ हादोर आमेरिकाया सेप्तेम्बर दानाव केरेबियानाव गिख्रंथावै गाग्लोबखांबाय केरेबियानाव ड्राग्स दैथायग्रा माखासे जाहाजफोरखौ आमेरिकानि रौनियाफोरा गाग्लोबखांबाय जेराव सा 40 निबो बांसिन केरेबियाननि सुबुंफोरा जिउ गोमादों होनना मिथिनो मोननाय जादों आरो फिन वेनेजुएलायावबो गाग्लोबनो थाखाय आमेरिकाया साखाफारा जादों होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों आरो मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला आमेरिकाया वेनेजुएलायाव गाग्लोबनो थाखाय F-35 फाइटार जेटखौ थियारि खालामदों वेनेजुएला सरकारनि सायाव ड्राग्स फालांगिरिफोरखौ लाखिनायनि एबा आश्रय होनायनि अजद होनाय जादों होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि फिन आरोबाव जानो थांगासिनो मोनसे गेदेर दावहा आमेरिकानि हादरगिरि डनाल्ड ट्राम्पआ गावनि हादरनि गोहोखौ दिन्थिनो नाजादों बेबाराव वेनेजुएला आरो आमेरिकानि गेजेराव दावहा जानो थांगासिनो दं आमेरिकानि दावहानि जाहाजफोरा वेनेजुएला फारसे थांगासिनो दं नोंगौ बे समाव दावहानि मोनसे गेदेर आपडेट फिन आरोबाव बुहुमाव मोनसे गेदेर दावहा जानो थांगासिनो दं वेनेजुएला आरो आमेरिकानि गेजेराव गेदेर दावहा जानो थांगासिनो दं होनना बे समाव सुलुंनि गेजेराव मिथिनो मोननाय जादों जुथाइ हादोर आमेरिकाया वेनेजुएलानि सायाव गाग्लोबनो थाखाय साखाफारा होना आरोबाव मिथिनो मोनबावनाय जादों जुथाइ हादोर आमेरिकाया सेप्तेम्बर दानाव केरेबियानाव गिख्रंथावै गाग्लोबखांबाय केरेबियानाव ड्राग्स दैथायग्रा माखासे जाहाजफोरखौ आमेरिकानि रौनियाफोरा गाग्लोबखांबाय जेराव सा 40 निबो बांसिन केरेबियाननि सुबुंफोरा जिउ गोमादों होनना मिथिनो मोननाय जादों आरो फिन वेनेजुएलायावबो गाग्लोबनो थाखाय आमेरिकाया साखाफारा जादों होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों आरो मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला आमेरिकाया वेनेजुएलायाव गाग्लोबनो थाखाय F-35 फाइटार जेटखौ थियारि खालामदों वेनेजुएला सरकारनि सायाव ड्राग्स फालांगिरिफोरखौ लाखिनायनि एबा आश्रय होनायनि अजद होनाय जादों होनना बे समाव मिथिनो